होलांलायनोसैलाय दिनैहाय आरोबाव ओइ मा खालामदों दा बेदा नै गोसोमजोंसो होलांनोसै खैला मैलायावहाय मोनसे जुबिलि जादों ना जोंनि गिर्जानिनो बावहाय एसे थांनि ओंखारलांनि ज'यैनो खैला मैला जुबिलि बेसेबां बोसोरनि जुबिलि मोनलाय 25 yearsनि जुबिलि बावहाय थांनि सेन्ट पिटार मामोन Saint Peter Kailamela Parish. Kailamela Parish. Yes. Tes. Denjarलै नोङो मानसिया वाह केन्द्रिक रेडि हा देख मा बुंनो थिनलायनांगौरा नोंखौलाय आसबिन लाजिबावो साला आसबिना होलांसै नै मालाय बुलेट बिदि लानांगौलै नामा गंसे होथारनांगौ बिदिखौ बे फुराना मडेलसो बे गारिया थ' जोंबो थांग्रोनि एसे ना मजेदार जागोन एसे दाखालिबो मेथाइबो हगारनो मोन्दोंमोन आं ससे थांग्रोनि सिगां गैयामोन जोंनि बिशपनि खानाय मा गैयामोन जेबो सुबिदाफोर गैयामोन बेबादि समावबो जों बेहाय बे पेरिसखौ फैनो हाबायमोन जि दानाय मानाय बावहाय दङ लोगोसे एक्जिबिसन फिसा खैला मैलानि बावहाय ओमफ्राय ओंखाम संग्रा बा बिदि नै बेफोरबायदि ओंखाम संग्रा एसे एम्फौ बेफोरबायदि फिसियो ओमफ्राय बर'नि न'आव नै बेफोरबायदि थावख्रि दङमोन आरोखि ना गोदोहाय दा बिदिखौ खम बानायसै ओमफ्राय नै साम' दं ओमफ्राय नै बिमा मारिया ओंखाम संग्रानि न' नै बेफोरबायदि थाजोबो बेफोरबायदि आरोखि नै मोनसे गुरै खावलायनाय जोङो ओंखामखौ दानो होनाय जानाय नङा बे जाहैबाय गाहेन बर'नि ओमफ्राय आरो जि माबानायावहाय जि खोंनाय समाव खुन्दुं थुनाय समावहाय बे जाबाय दैखर दै खावग्रा नै बेफोरबायदि ओमफ्राय नै आरो माखासे नैबे जाहैबाय आदिबासिनि गोबां जायगा दङ बे जाबाय नैबे जिनिसा हले बिसोरनि एकदम बिसोरनाव थाथारखायो बिदिया ओमफ्राय माइ सौग्रा दिंखि खामफ्लाय जे ओमफ्राय नै बोरलाया नुबाय दा होगासिनो माथो सिङाव गोथौना गाहाय बेयो गाहाय ना मा बे सिङाव औ एसे गोजौहां हाबलांजायो दा खान्थाल न'खरब्लाबो माबा आरो बियो मा होनो ख्रिस्टियान न'खरनि हाबनायनि एसे नै बेफोरबायदि बिसोरना अगदाबा हले बिराद मोजां थायो बेफोरबायदि ओमफ्राय नै ख्रिस्टियान न'खर आदिबासिनि बे जाहैबाय उरावफोरनि न' नै बिसोरबो लाखायो माथो ना नै बेबायदि लाजोबखाथारो माथो बिसोरबो गोगोमथार ख्रिस्टियान न'खर उरावफोरनि माइ सौग्रा दिंखि बिसिनाबो दिंखिया माथो बोरैबासो बेयो बिदिया थायो आरोखि बिसिनावबो ना ना गोरान फोरानग्रा ए आच्छा अ नांगोल दं मै दं सेन हाबैनि नै ओंखाम संग्राया नै बेफोरबायदि बिसोरनिया ओमफ्राय नै दामनायनिसैलाय एसे गोमथारोथ' गोगोमनो मा जाहैखो बियो
एडेन बागान एडेन बागान ओमफ्राय बियो आदम आरो हेबा आदम आरो आदम हेबा आरो हेबा आदमानि बे बे आदम ओमफ्राय बैयो हेबा आदम आदसा ओमफ्राय बैयो फिथाइखौ जानो होदों नै जासिदों बे दुमब्रु बिफां आदसा ओमफ्राय बैयो माथो सैथान सैथान दङ जाहैबाय औ बे बुरखायनानै जाहोनाय मा जाखो जिबौ जिबौआ सोरखौ बुरखायदोंमोन हेबाखौ हेबाखौ आदसा ओमफ्राय बै गस्ला गोसोम गाननालाय सैथान सैथान ओमफ्राय बियो मा बै बे सैथाना ओरैफाय सैथानखौ ओरैनो थाबाय रा बे सैथान दं नालाय बे समाव बै सैथाना पुलिसि खालामग्राया माया जिबौनाव हाबनानै सैथाना जिबौ हाबनानै औ जिबौआ हेबाखौ बुरखायबाय बे हेबाखौ फिथाइखौ जाबा नोंसोर इसोरनिफ्राय देरसिन जागोन होनबाय आदसा होमब्लालाय जानांगोन होननानै बै फिथाइखौ औ आदमखौहाय नैबे फिथाइ लादों दा आखायाव औ बेखौहाय जाहोयो आरोखि गावबो जायो आदसा बिनोबो जाहोयो बिदिबा बिनिफ्रायनो फाप जायो बेनिफ्रायनो औ थिगैनो दं एडेन बागान आदम मैदेर माबा माबि मै बायदिसिना नुनो मोन्दों बेखौ मानि थाखाय होनाय जादों एसे फोरमायदो दे बे जोङो जेब्ला खैला मैला पेरिसखौ लुजेनो अब्ला मैदेरै हाग्रानि जुनारै बेवहाय जोंनि केरलानिफ्राय फैनानै लुफैजेननाय दौरिफ्रा बिसोरखौ नुनो मोनफैजेनदों आरो बेफोर जिबफोरखौ नैबे जिब बिनि थाखायनो बेखौ दोननाय जादों आरो माखौ नैबेखौ मै जाहैबाय गोदो खैला मैला फारिफ्रा बेबायदिमोन हाजो खाथियावहाय हाजो खाथिमोन नालाय लख्राफोर मै फैग्रा मैनो मैदेर गासैबो फैलाजोबथारोमोन मिसनारिफ्रा खैला मैलानि मिसनारिफ्रा बेखौ नुफैदों लोगो मोनफैदों जाहैबाय बेफोर लोगो मोनफैदों गोदोहाय आदसा बिदिनो दै बोहैबोयो हाजोनिफ्राय स्राय बोहैनाय खालामाथि दै खालामाथि फ्रा फैजेननो पेरिसावहाय नेसनखौ गायसननो थाखाय अब्ला आदै मादै रिनानि न'आव बे बांला दंमोन बेफोरबायदिमोन आरो बांला दंमोन थाफैजेननाय जादों बेनो फैजेनग्राया बेनो फैजेनदोंमोन आगस्टिन ओमफ्राय बेनि न'आ बेबायदि रोखोममोन आरो बेनि थाखाय बेखौहाय मेमरिनि थाखाय दिन्थिना होनाय जादों खोन्थानाय जादों ओमफ्राय बे बाख्रियाबो बेनिनोमोन मादै रिनानि बाख्रिमोन आरो बियो बेफोरबायदिमोन आरोखि बेफोरबायदि दंमोन आरो दोननाय समावहाय बिसोर फैजेननायाव बेबायदिमोन आदसा ओमफ्राय फादरा जेब्ला फैजेनो अब्ला जोंनि पेरिसाव बे खैला मैला मण्डलियावनो गिर्जाया बेबायदि रोखोममोन बेखायनो बे गिर्जाखौहाय बानायनानै दोननाय जादों खोन्थानाय जाबाय बेबायदिमोन आरो गिर्जाया बे गोदो फार्स्ट स्टार्टिंआव स्टार्ट खालामजानाय खैला मैलानि गिबि गिर्जा न' दलांजों थाबायलांसै नामा गोदो बेबायदि औवानि दलां दङमोन ओमफ्राय नैबे गिर्जाखौ नायनोसै फिसा गिर्जाखौथ' एसे खैला मैलानि गिबि गिर्जा बेफोरबायदिमोन फार्स्ट जेब्ला लुजेनो फिसामोन आरोखि ना बेफोरबायदिमोन दासो गिदिर जाबाय खैला मैलायावहाय गिबि फरायसालि लुजेननायमोन ना ओमफ्राय हानि न' लोगोसे थुरिनि न' दा खिन्थु थुरिनि न'खौ बिराद खम नुसै लुनोबो रोंनाय नङा दानि मानसिफ्रा ना रोंगोनसै दानि मानसिफ्रा रोंनाय नङा स्कुलाव हाबनै र'सै खैला मैलानि स्कुल गिबिमोन दा नोंसोर लोगो मोनफैदों ना मोनफैयाखैमोन खैला मैलानि गिबि स्कुलखौ फरायनो मोनदों ना मोनाखैमोन फरायनो मोनाखै ओइ बाबु मा नाम आदसा बे जाबाय माइ गायनाय ना बर'फोरनि गोदो एन्जरबो सायो बेफोरबायदि बर'आ बेफोरबायदि एन्जरबो सायो दाबो सायो सानाया गामि ओनसोलाव बेफोरबायदि एन्जर सानायालाय दानि गोदान मुगानि सेंग्राफ्राथ' बा नैफोरबायदिखौथ' दाननो रोङानदां नै बिदिखौ बानायनो बेनोथ' दानख्रेबाखौ मा होनो दानख्रेब दा नों गोरों ना रोङा ओमफ्राय सानो रोङो ना रोङा सानोबो रोङालै जानोल' गोरों ना मा एन्जर बर'नि माइ गायनाय बे जिनिसाथ' खैला मैलायाव गैजेनामोन एक्जिबिसन नालाय माबा मोनसे इउनिक बानायदों आरो बिथांमोना इउनिक बेनिफ्राय नैबे मोनसे माने समायना माने नैबे दै बाज्रुम होनानै गिदिर फिदिंनो हायो गोसोब्ला बेजोंनो कारेन्टबो बानायनो हायो बेखौनोथ' गोसोखांदों आं कारेन्टखौनो बानायनांगौ बहाय
बेवहाय आरोखि जाहाथे जोंनि ओरै भारतफोरनि खाथियाव फैयो बिथांमोन माखासे एगजिबिसनफोरखौ नायखांबाय ओमफ्राय नायनानै बबेजों हाबहैगोन जायाखै उल्था जायाखै थिगैनो दं ओमफ्राय 24 years सिलभार जुबलि बयबो सेलफि लालायदों ओमफ्राय गिबि स्कुला नै दा बेयाव महर स्कुला बिदि जाबाय बे महर जाबाय ओमफ्राय बैयो गिबि लुजेननाया बैमोन ओमफ्राय बिनि उनाव नैबे बेबायदि जाफैबाय बेफोरबायदि जाफैबाय दाना ओमफ्राय डेभेलपमेन्ट बे डेभेलपआनो डेभेलपसै आरोखि रेडि थाद' दे थाबनो रेडि जायाखै फटक लालायदों ज'नो ओमफ्राय नै बिसोरो मामोनलाय नै बिसोरो उराव बिसोरनि ड्रेस सोमब्रा हा सोंदो सोंथ'लालै लाजिलाय आदिबासि उराव बहाय लखिपुर बबे लखिपुर आमगुरि बा आमगुरि मोनसे मडलिनि ना माथो मोनसेल' मोनसे मडलिनि मा मोसागोन नोंसोर मा मोसागोन साद्रि डान्स मोसागोन आरो डान्सनि नामा ओंखाम जाबा उखैबा नोंसोरथ' मोसाला आरो ओंखाम खुसिबावनोसै नोंसोर दे केम्प लुनानै थाफैनायनि इन्टारेस्टआ बेलेग जायो एसे बिराद इन्टारेस्ट जायो ओइ मा रिलिफ केम्प नों अजाद होननाङा दे रिलिफ केम्प नङा दे बियो सबायाव फैनायसो फाग्ला होनना होयोलै नोंबो अरेन्ज ओइ नोंसोरलाय मा मोनजाखो मा मोनजाखो जालाबायबाय मा जाखो दावदै फिसाजि आलु सब फैसा खुस्रा हरलाय आं खुस्रायावनो जानो आंनाव फासस'नि खुस्रा नांगौ नामा बेसेबांथो हरदो फैसा दे 200ब्लाबो लांखानायलै जानांगौ ओइ